Sister, मोनफैबायलै नै। आदा थेंक इउ सो माच दै थेंक इउ ओरैनोबाबो जेबो गारि थट'खौनो मोनथारासैमोनलै आङो। औलै सिस्टार एखनबा बेबायदिनो जायोना बांद्राय फैनो नागिरा लामायाबो बै ससेयाव गाज्रि नालाय। थेवबो ना आंहा अबेबा थांनांगौ लेट जाथारोथ'। अब्लाबो नोंखौ मोनबाय जेन थेननो बेनो हामबाय दे। ओमफ्राय आंनाबोथ' बिनिफ्राय आरो थांला बेयावनो जोबथाखा नालाय। दे जासिगोन दे होमबालाय आंबो बेनिफ्राय बांद्राय गोजान गैखाला। ओमफ्राय बेसेबां जागोन होनदोंमोनलाय आदा भाराया? ओरैनोथ' हारसिंबो फैनाय जाहैबाय नालाय दा 50 थाखा हरदो दे। लामायाबो एसे गाज्रि नालाय बेखायनो आरो फैनो नागिरखाया गारिफ्राबो दा नोंबो हारसिं नालाय बेखायनो हरदो दे सिस्टार 50खौनो। जागोन दे आदा जागोन 50बाबो जेबो नंला मानोना लामायाबो गाज्रिखा नालाय आरो नों फैनायखायसो फैनाय नङाबाथ' फैनो नागिराखै सानैसोखौ लिंबावदोंमोन आं। औ सिस्टार। र' दे आदा आङो हरनि खुस्रा दंखायोमोनदां आंनाव र'। जेन थेन मोनबायबो सौफैबायबो दे नङाबाथ' आं सानखौसो लिंहरफिननो सानबायमोन फैसाया खुस्रा दंमोनदां आंनाव र' बोरो आंनि फैसा बिगा बोरो मा बुंखोलै सिस्टार? आं लादोंमोनथ' आदा आंनि फैसा बिगा बहा थांखो ना बहाबासो गबोबाय नामा? आया बहा गबोखो आंथ' मोजाङैनो लादोंमोन। मोजां नायलाय सिस्टार बेयावनो अबेबा दंदां देलाय नायलाय। आया गैयाथ' आदा बेयावबो गोलैयाखै ना लामायावसो। बिदिजों बोरै जानांगौलै सिस्टार एसे खस्थ'यै आं भारा मोनसे बोबोबाय आरो बिदि बुंबा बोरै जानांगौ जाखो? आरे नङा आदा फैसा बे गैयाबालाय आं थरिना फैसा गैयाबा गाखोगौमोन नोंनावबो। जेखियानो जाया आंनोथ' फैसाखौ नांथारगोनलै सिस्टार। नोंखौबोथ' आं जेन थेनसो लाबबाय लामा गाज्रिबाबो दाथ' बिदि गैया होनबा बोरै जानो जेरैखि जायाबाबो हरनांगोनलै सिस्टार। आरे नङा आदा आं मानो हरा जानोमोन दे नाथाय दा फैसा बिगान बहा थांखोबा र' आया आं मा खालामबावनो। दिनैलाय दिनानो खाराबसो नामालै माथो भारा बोबाय उदैनि थाखायसो मावो दा आरो बिदि खालामबालाय बोरै जानोब्रा। आदा ओमफ्राय जायखिया नोंनाव अनलाइन पेमेन्ट जागोनथ'? मा बिदिखौथ' आं लाखियामोन सिस्टार आंनाथ' अनलाइन पेमेन्ट जानाय नङा डाइरेक्ट केससो। बेबो मोनसे झामेला जालायबायना आयु दासो मोनफैखाथारबाय जोंना सानावसो दङ र' सानावनो हरनोसै नामा? आंबो बुजिदों सिस्टार नोंनि प्रब्लेमखौ नाथाय जेखियानो जाया मानो माबा मोनसे बेबस्था खालामदो। जागोन दे आदा जागोन र' आं सानावनो कल खालामनानै बिहरनोसै खोमालै ओरैनो खाथि ससे थांबावबानो मोनसिगोन ना। अनलाइन पेमेन्टबो जायाबा दादानबो फैसा होथारनांगौ सानखौनो कल खालामसै आं र'। न' फैसाया आदा। औ मिस एंग्रि आं दामाने नोंहाबो फैसानि एसे प्रब्लेम जाबाय नालाय। आच्छा नोंसोर सिनायलायखायो नामा? जुदि भाराखौ हरदोंबालाय हरदोलै। औ आदा लोगोसो जाहैबाय आंनि लांदो दाथ' आरो आंना लोगोआबो एसे प्रब्लेमाव फैबाय नालाय। आदा लानांखाया एकदमबारे आं हरगोन ना नोंनो जेरैखि जाबा बेबस्था खालामनानै। लाबो फंबाय दाथ' आंहाबो लेट जाबाय सरिलै सिस्टार आं नेबाय थानो हानाय नंलालै दा नोंसोर नांगौबा रायलायलायनानै माबा मोनसे खालामना लादो। औ आदा नोंहाबोथ' लेट जायो नालाय दे लानानै थांग्रोदो। ओइ मा लाना थांदोलै हो? थेंक इउ दे फंबाय। इउ वेलकाम आदा। लानाङा आदा बिनि फैसाखौ नों हरफिनग्रोफिनो बेनो आं होगोन ना आं सासे लोगोनो फन खालामनि र'। नाय सिस्टार बे नोंखौ लोगो हिसाबै हेल्प खालामदों नोंहाथ' थेंक इउसो बुंनो नांगौ बिथांखौ नङाबाथ' आंहाबो नेबाय थानो हाया समा एसेबां गैया आंनाव। नोंबो आदा आयु हाबाब मोनदोंखाय मोनदों होननायसो जाबायलै जेन आं होनायसो नङा खासिगोन बायदि आं होगोनथ'। सरिलै सिस्टार आं थांसै दे होमबालाय। आच्छा दे आरो आं बे अट'आव माब्लाबाबो गाखोला दसेखिनिखौनो नेनो हाया आदा। दाथ' नों आंखौ सिनाय मोनाखैथ'? दे सिस्टार भारा मोननाय हिसाबै आंबो लाबोबाय दा नोंनावबो फैसा गोमाबायबा माथो खालामनांगौ हनै बिथाङा हेल्प खालामबाय। जागोन थांनो हासिगोन दे आदा। बे नोंसिनि मेटारसैलै सिस्टार आंथ' मिथिला आंथ' सौहैनांगौखौ आं सौफैहोखाबायना। दे होमबा फंबाय मोजां जाबायलै नों हेल्प खालामनायानो। दे आदा बाय बाय मिस एंग्रि। नोंखौ मानजिखांबायमोन नों मानजिखांनो बेखौ मोजां फुवाखैना नों बैखौ मोजाङैनो फु हनै मैलायानो दङ बियो जाबायमोन जायाखै एकदम जाथाराखै हनै मोजाङैनो फु गथ' आरो थहाय फिसा हिन्जाव आंनि नै बेयाव दंबावोसो ना बासना बुरजाथार आं सुगोन बेखौ औ सुनांगौ बासनखौ बुरजा नुयो नाथाय जानाय समावबा नों बासनखौ बुरजा नुवा आं बेसेबां सुनांगौ नों मेगि जानायखौ गोदो आंखौ खि हासुदै सुहोबाय थादोंमोन ना ओमफ्राय आइया ओंखामखौ उखैबायमोन आं हाबाब दानो ओंखाम उखैलायथारबाय नोंखौ खामानि मावनायानो जेबबानो जायाखै बेबायदि जों जाया खामानिया फोजोबदो मिथिबायना गथ' औ आरोथ' नों दा देरहोलां खामानिखौ रोंहोलांसो जागोन नोंनिनो मोजां आइसना मिथिदों
नों बायथ' चिलाबो चिबदों ओमफ्राय गचाखौबो सुदों माथो आइसना हिन्जाव गावनि गाननाय जोमनायखौ सुना लायाबा सोरथो सुना होबाय थानो आंथ' बिदि सुलाबबाय थाया नङाना नङाबा बे नों मा खारनाया नोंखौ सुना होफैनो आंनि आइयाथ' नोंजेना आं नोंनि आइ आइ फिसा हिन्जाव नों आंखौ नोंनि आइ भाबिबाय था नाथाय आं नोंखौ आंनि फिसाजो मानिया ओमफ्राय दाबो जोबा बाथुना बैयो मोजां फुनै आरोथ' बैयो थौआ बिनि हांगारखौ मोजाङैनो फु एसे बुलु होनानै फुदों इयो खालाखै मानो खारा जानो बुलु हो ओंखाम जाया नामा नोङो ओंखामखौथ' मेल्ला जायो आरोथ' मावा दाङाबा उदैनो गेले मोनजागोन नामा नों उन्दुनो दानिफ्रायनो सोलोंनांगौ देनां सिख्ला देरबा आखा फाखा जागोन ना नों आइयो ओइ मामि मिलिसा हो ओइ रानि बिमा मा खालामदों मामि मिलिसा एकदम सिरि था नोंनि आफाया फैखो नङाबा आं दायो नोंनो मेथाइ होनाय नङा मामि मिलिसा आरे आंनि आइ फिसा हिन्जाव आयै नों मा खालामबाय थाखो दे थांदो दा नङाबा नों गुगा मोनगोन लोमजागोन हो आइनि खामानिखौ आइनो मावहो मामि मिलिसा जाबाय दे आइसोना नों रोंलांगोन देनां सिख्ला देरबोला दा नङा दे आइ दे दा लोमजागोन थां गेलेहैदो दस्राजों दैजों नङा मा बेफोर रानि आरो मामि मिलिसा बे दैजों मानो गेलेबाय थादों नोंलाय हो उथि नायना मिजिं बिफा हनै जोंहा नानिया एकदम सोलोंनो होनबाय थागासिनो बिमा खामानि मावनायखौ नुनानै सोलोंबा बेबायदि सोलोंजायो नामा गोदाव सोरावनो दा लोमजागोन ना बियो आंहासो मुलि लायनाया जालायगोन ना डक्टराव लांनाया मेमे बे दैजों गेलेया हामा दस्राखौ गेले थेवबो दैजों गेलेना लोमजायोना गगा मोनो मिजिं आं जि बुंदोंमोन नाथाय नोंसाजाबो जि मावथि दानिफ्रायनो हनै गासिबो खामानिखौ बिमाखौ मावहोनो बायो आच्छा नंगौ नामा थेवबो मावथि जानोबा उनाव जाथों सिख्ला देरबा दा नङा नोंनि आफाया मोजांखौनो बुंदों आइ बेखायनो आं बुंखादोंमोन नङासै आंनि खामानिखौ आं मावग्रोनि र' नों थाइद'दो थां आफाजों दे बासनफ्रा थाब सुदो ओमफ्रायो गथ' मानसिखौ बिदि फैयोलाबायनाङा ना जागोन दे मालाय गावनो फैबायबा आं मा खालामनो आंबोथ' नायबाय थानायसै हाबाय थायाना आंहाबो खामानि दङ फैद' मामि फैद' आं माबा मेथाइ लाबोदों नोंनो आरोथ' बिदि फैनांखाया नङाबा बुगोनसो आं नोंखौ जागोन आयौ आं दाबो बेखौनो सानफ्लांबाय थाबाय मानोना बिदि जाफेरथाराखैबोमोन ना आंजों आरो हरखाब बेबायदि लोगो मोनबाय मानसियाथ' सोरमोन ना आंखौ ओरैनो एदावदोंसो नामा एदावबाबोथ' बेबायदि रायलायनाङामोन ना मा जानांगौ जाखो दे माब्लाबा लोगो मोनफिनबा मा जानांगौ नाथाय आं गिगोन नामा गिनायाव गैया आङो जागोन देखा जायगा नङाबा सोरबा फाल्थु जागोन बियो जौ लोंबायबायना फेदोंसोमोनदां बेखायनो जायखौ बेखौनो माबा माबि नुलाबायदो आरो नङाबा सोरबा गार्लफ्रेन्डजों माने ब्रेकआप होजानायदां बेनो जाखागोन दे बेखायनो फेनानै आंखौ गावनि गार्लफ्रेन्ड सानदों बेफोरबायदिखौथ' सोबानांगौसोलै आंनाबाथाय जानला मानलाखौ सुखुथारा दे आंखौ बिदि दाहायदावलाबायथारथों रावबो ओरैनो आं रायलायबाबो आंनि माखासे सिनायनायजोंसो रायलायो बिदि सिनायिजों जानला मानला रायलाया आं सेंग्राबाबो जानला मानला नंदोंलै आंखौ खाफायखौ फाल्थुबनो एबार फैबा डाइरेक्ट होखागोनसो आं खावलायावनो ओइ नानि हो नों दानो थांथ'आ दा टिउसनावहाय दा टाइम जाथ'वाखैना दा टाइम जाबा थांगोन आङो आरोथ' आङो माने दिनै एसे लेट लेंहरदों दे नानि ओमफ्राय थांलाय अमा बेदर एसे लाबोदोंमोनलै आङो मा अमा बेदर एवहैग्रोलाय थांनाय आदा ओंख्रियाबो जेबो गैखायामोन होमबालाय एवहैनोसै आङो आलु होनि ना आलु होनाङालै ओरैनो एवबासो गोथाव मोनो आङो दे बिदिबालाय ओमफ्रायथ' नानि आं माने साननैसोजों थांफिनसिगोन हजोंहाय ओरैनो न'आव थाबाय थाबाबो जायालै बेखायनो उफाय गैया थांनांगोन नाथाय आदा नों थांबा जों सिरि मोनसिगोनलाय ना ओमफ्राय अबेबा खाथियाव माबा मोनसे नागिरनानै माबा खामानि मावदो ना आदा मानोलाय एफा गोजान बेंगालराव थांबावनो ओहो नानि मा खालामनो उफाय गैया खामानियाबो नागिरबाबो मोनाना जायानोबा हनै बेखायनो सम थानायाव माबा नङा माबा मोनसे मावलाबायनोसैलायलै उनावहाय एसे जमा जाबा फैनोसै आदा अब्लाबोथ' ना नों गैयाबा सिरि मोनथारो जागोन दे जागोन टेनसन लानाङा आं फैफिनगोन ना ओमफ्राय दहायाबो ओरैनोबाबो हारसिं बहानिफ्राय फैसा मोनबाय थानो जोंनाथ' रावबो बेबायदि खामायग्राबो मोजां गैया ओमफ्रायथ' न'आवलाय नों दंखायोना नों नायथ'बानो जाबाय आइखौ आदा जागोन ओमफ्राय आं जाखिनि मोनोना एसे एनै बेखौनो हरगोन दे न'आवबो बेथ' बे ओमफ्राय नों थांमारसिगोन आरो साननैसोजोंनो एसे सम थाबावला नानि बांद्राय गोबावद्रायबाबो जानाय नङाना आं गोबावमानियानो जाबाय एसे फैनाया
ओमफ्रायथ' सासे लोगोआ लेंहरफिनगासिनो नालाय बेखायनो उफाय गैया थांसै दे ओमफ्राय खामानियालाय मा दा खामानिखौथ' मा बुंबावनो रा नानि गासिबो फिक्स गैयाना बेखायनो र' उनाव खिन्थागोन आङो औ दे ओमफ्राय नोंबो बारा आल्थु फाल्थु जानाङा दे बेरायला बेरायलिनो आरो सोरजोंबा खोनायोबा नोंखौ गथ' है आदा सोरजों खोनाना बायनो आं बिदि नङाना औ थेवबो बुंबाय आरो आङो नङाबाथ' आं नोंखौबो जानला मानलानो हरखायाना जागोन दे आदा दे लेखाफ्रा मोजां फरायग्रो दे आरो देनांहाय माबा मोनसे जागोन बे आरो बिदि जानला मानला सेंग्राजों गोसथोला गोसथोलि बेफोरावथ' दा थांखा मालाबाबो मानोना देनांहाय आं जायखौ फसायो बेजोंसो हरगोन नोंखौ मोनथिबायना नानि औ आदा दे अवैदो थां आरो दुन्दियाखौ एसे मोजाङैनो हो दे बुरजायैनो दहाय आइ खाखानाय दंमोनदां दे थांदो अवैदो थां आंहाबो दखानाव एसे माबा माबि लायनांगौ ओमफ्राय साननैसोजों थांसिगोन नालाय बेखायनो आरोथ' नानि देनांहाय एसे र' फैसा जाग्रोथों ओमफ्रायो दखान मोनसे खुलिना होगोन आङो मोनथिबाय बिदिनो गामियावनो न'आवनो न' खाथियावनो बानायनानै होगोन आङो जेन'बा टाइम पास जागोन ओरैबाबो आइयाबो मैगं माबा माबि लांबाय थाखायो बेखायनो एसे गेलामालफोर दखानखौनो माबा बानायना होगोन दे आं र' औ आदा बेथ' जोबोद मोजांनिसो बाथ्रा जोंहाबो दखान होनो हायोब्ला एसे मोजां जागोन ना न' औ फैसा थाखाफोर गैयाबा मालाबा बिदिनो खामानि फैगोन आरो दे नों जेरैबायदि सानदों खालामबानो जाबाय आदा औ नै आरो फन हरलायबाय बे इलिसाखौबो साला माबा मोनसे खालामनांसिगोन आङो बेखौथ' आङो बिराद मोजां दाम मोनगोनलै दाबो आंहाथ' सासे लोगोआ सोंबाय दंखायोमोन सोरबा नोजोराव दं नामा होननानै दा इलिसायानो दंखायोबा आंखौथ' बिराद डिस्टार्ब खालामबायलै बे र' दा मोनसे फट' हरग्रोनि आङो फसायबाथ' जाबायानो ओमफ्रायथ' नोंखौ फिसा सुरायखासिगोन आङो इलिसा जाम्बि आंखौ अराय जिउ हास्थायना फैदोंमोन नङासै आंजों नाथाय नों बेखौ मोनथियाखैना आंदि नोंखौ एसेबो इन्ट्रेस्टआनो गैखायामोन जास्ट दसे समनि थाखायल'सोमोन आंहाबो सिख्लाफोरनि खमि गैयाना सिगां समावलाय एसे बिराद मोजां मोनसाबोमोन आङो मोनथियालां खस्थ' मोनोना जि मोनो गावनि खाफालसै बिथ' बिनि सायाव गावखौबा सोर फैनो थिननाय गावनि एसे मोजां संसारखौ नागारनानै बे आंनि गोरोन्थि नङालै भाइ आंखौ बुंना लाब गैया नोंबो इलिसा नोंहासो बुजिनांगौमोनब्रा आंथ' नोंखौ फुस्लायाखैबो ना दंनायाबो दंमारो बेबायदि इलिसा बायदि नाथाय बे आंनि गालसि नङा गावहासो बुजिनानै थानांगौमोन ना नाथाय नों दा दं जेला नोंखौबो आं ओरैनो हेगारालै र' माबा मोनसे बेबस्था लानि नों मानो हरनाय आंनि भाराखौ मानो हरनाय नोंलाय नो प्रब्लेम नोंखौ एसे मुसिबतआव नुबाय आं हेल्प खालामहरबाय जास्ट सिम्पोल खोथा नों हरफिननो गोसोब्ला हरफिनबानो जाबाय जागोन दे जागोन ओमफ्रायथ' आं नोंनि फैसाखौ लाखियाबो हरफिनखागोन आं दे अनलाइन पेमेन्ट खालामना हरगोन आङो जागोन बेवहायलाय माथो ओमफ्राय नों आंखौ पिज्जा खालामबावदों मारैथो बेयाव सौफैफिननायखो आरोबाव इस जायगाया खालि नोंल' थांनांगौ नामा आंहा थांनाङा आंहाबो एसे खामानियाव फैदोंब्रा दा बेवहाय जों सानैजों लोगो मोनबावबालाय माथो प्रब्लेम जाखो जि जायो जाबाय दे आरो दा बेनो फैसाखौ हरफिनसै आं आरो बे मामलाखौ बेवहायनो फोजोबसै थुनथुलि आरो सोर सिंगाजों बेलाय अके बाय होमबा ना मिस जायखिजाया नाइस टु मिट इउ नों मोजां मोनब्लाबो मोनाब्लाबो जागोन दे जागोन आरो दिनै जायखिजाया हेल्पथ' खालामबाय समावबाबो जेनेबा आं बुंबाय आरो जेबो गाज्रिथ' खालामाखै अके दे लक्ष्मण आं दा अनलाइन पे खालामना हरफिनसिगोन दे सिन्था जानाङा जागोन दे माब्ला गोसो अब्लानो हरबानो जाबाय जेन'बा सोर जाखो बेलाय रायलायबाय थाखो थुनथुलि हो सान मा खालामबाय थादों नों बेयाव ओमफ्राय सफैनायालाय माथो दासो सफैबाय आरो ना माथो नङा सान माने आङो सफैनाया सफैबायमोन एसे मोनसे फिसा प्रब्लेम जादोंमोन प्रब्लेम माने मा जालायखो आंखौ बुंहरबानो जायोमोन ना ओं सान बेखौनोथ' आं नोंनो फन हरां जादोंमोन बेयावनो आरो आरो नोंबो सफैबानो कल खालाम बुंखाबाय आङो बिनि भिलेना बेसो नामा होमबा मानोना हिर'आथ' आंसोना बेसो भिलेन नों आंखौ नेबाय थादोंमोन सान आं सफैखाबायमोन ओमफ्राय अट'आवनो एसे प्रब्लेम जाबायना आंना फैसा बिगान गोमाबायब्रा लामायाव आरे बेखायनोथ' आं नोंखौ लायनो बुंखादोंमोन ना गावनो हारसिं फैगोन बुंबाय नेबायानो थाबाय आङो अके बाबा अके आम सरि आं हारसिं फैनायनि दुखियावनो दा बिदि जाजाबाय आरो आंबो औ थ'दो होमबालाय बेखायनो लायनो नागिरखाबाय बेबायदि जाजाबाय आरो ओलै सान एखनबा जानांगौबा जाखायो दे ओमफ्राय बैयो सोरमोन बेलाय बियो आं माने मोजां सिनाया र' नाथाय बिथाङा आंनो फैसाखौ हरथ'दोंमोन अ नोंनि फैसाखौ हरथ'दों होमबालाय दा सान आं नाङा बुंदोंमोन दा बे आंनो सिनायो एसे सिनायो माब्लाबा लोगो मोनो होनना हरबाय दे आरो ओमफ्राय नों हरफिनबाय बेनो नोंलाय बोरै हरफिननो दे आंनाव दंमोनथ' नों हैदो नांथ'ला दे सान आं दा अनलाइन पेमेन्ट खालामना हरसिगोन औ बेबोथ' जायो आरो मालायनिखौ मानोथो बाखि दोनो ना हरफिनबानो जाबाय दे थोदोलाय लामायाव थाबाय थायो नामा बिराद ओंखाम ओंख्रि सोबायसै आंना मेथाइबो जाहैला बायनोसै
ओमफ्रायथ' आंना फैसायाबो गोग्लैबोबायलै अब्बा दा नोंनो होनांसिगोन दे जायोलै सनाखि आं दंना ओमफ्रायथ' नों गैयाबाबो नोंनाव गैयाबाबो जेबो नङा थुदोल' नोङो ओरैनोबाबो आंनावबो जाखायो अनलाइनालाय दे थुदोल'लै सान जोंहा दा माबा मलावबो एसे हाबबोगोन दे माबा मोनसे माबा लानांगौ दंमोन आंना आंनि थुनथुलिखौ फथायनाया बेसो होमबा नोंजों आंनि थुनथुलिया समायाखैलै हाथरखि बेबि नोंथ' दाबो बिदियैनो दङ होमबा आं मानो बिदि मोनासै आं नोंखौनो लोगो मोननाय बायदि सनालै जेन आं नोंखौ दासो लोगो मोनना फैदों बेबायदि मोनथारदों आङो मोनथिया बे सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो जायखिजाया आंनि गोसोआ बेबायदि मोनदों जे आं नोंखौनो लोगो मोनदोंलै सना ओमफ्रायथ' नों आंखौ रागा जोंदों नामालै हो नों रागा जोंना दे आंखौ माब्लाबाबो ओमफ्रायथ' नायना नोंनि थाखाय आं बिबार लाबोदों मोनथिगौ नों आंनि सेरावनो गैया थेवबो हाथरखि बेबि नों मा सानदों आं नोंखौ बावबाय दसे समनि थाखाय बावनो हाबासो हायालै जिउ बोरै बावनो हानो देनाय नोंथ' बेयाव उन्दुनानै थाबाय आंखौ नों सानाखै दा ओमफ्राय आंजों मानो बिदि नुजाना मोजां रायलायासै नों हो बेसेबां बिखा खामो आंसो मोनथिगौ मानो बेबायदि नोंखो प्लिज ना सना आंजों रायलायनोबा ना मोजां रायलायना मानसिफ्रा हनै नोंनि मेहेरखौ दायो बुंसोयो फाग्ला जाबाय बियो हनै जेबोखौनो साननो रोंला नाथाय बिसोरलाय मा मोनथिनो देनाय गावसोरनाव जाबासो बिसोर मा मोनथिगौमोन दा आंनाव जानायखाय आंसो मोनथिगौ जायखौ बेसेबा जिउ गोरबोजों हास्थायदोंमोन दिनै बेनो आंखौ नागारनानै थांबायबा अराय जिउनि थाखाय बे बुहुमनिफ्राय आंसो मोनथिगौ आं माबोरै थांना दङ सोरबा साननो हादों हाया न' जिउ ओमफ्राय माबोरै दंलै नोङो हो मोजाङैथ' दङ ना नाथाय आं मोजां गैयालै माब्लाबाबो मोजां गैया आङो दान्दिसेबाबो नुजाफैबाय आंजों मानो मोजां रायलायदियासैब्ला नोङो हो दसे नुवाबानो नोंखौ थानो हायालै आङो आंसो मोनथिगौ आंनि गोसोखौ माबायदि बुजायना दोनगासिनो आङो फैफिनलै सना फैफिनना मानो बिदि थांखो नों आंनिफ्राय गोजानाव आंखौ एसेबो सानालै नोङो अनखाया आं आरो माब्लाबाबो फैफिननो हाला मेहेर नों आंखौ लासै लासैब्लाबो बावनो नाजालांदो आरोथ' आंखौ अननानै बिदाय होदो नों आंखौ बिब्दि लाखिबाय थायोब्ला आं माबोरै थांनो हागोन जानांगौ जोंनि समा बेखिनियावल'खामोन नोंखौ बिब्दि नुब्ला जोबोद खस्थ' मोनो आङो नाथाय आङो नोंनिफ्राय बेसेबा गोजानाव फैखाबाय मेहेर नों आंखौ मोनफिननाय नंला मेहेर बिब्दि गोदाव सोराव आरो दा थासै नोङो आरोथ' हायोबा जिउआव आवगायलांदो हाथरखि मानो आं बिदिल' मोनबाय थाखो दे नों आंनि खाथियावनो दङब्ला मानो नुजाया आंजों बेबि दहाय खेबसे नुजाबाय बेबो मोजां रायलायासै बिराद गोसो गाज्रि मोनबाय थाबायलै आङो नोंखौथ' बावनोनो बोरै नों आंनि जिउसोना दे बयबो गावबागाव बिजाबखौ दिहुनजोबदो औ ओमफ्राय गोसोआव दङ ना मैया आं मा फोरोङामोन नोंसोरखौ अके भेरि गुड ओमफ्रायथ' जांगिला नोंखौ आं सावगारि आखिनो हरदोंमोन ना नोंना जाथाराखैमोन दिनै आखिनानै लाबोदों ना ओं मेडाम आं लाबोदोंमोन आखिनानै जोंनाथ' मैयानो जाखादों आंथ' रोंखाबाय हामार' मालायखौ बिदि मिनिनो मोना दे जांगिला दिनै नायनोसै ना आरो हायाबा ना नाजाबाव दे जागोन मिस दे आरो मैया जाय जाय साननाय फारिखौ रोङाखैमोन दिनै बियो लिरफिनजोबनांगौ आरो मोखास्त'बो बुंनांगोन दे ओं आरोथ' लिरनाया नैबे बर्डआवसो सासे सासे लिरफैनांगोन दे दे जागोन आरोथ' हायिखौथ' सोलोंनांगौ आरोहाय नोंसोर आं जेखौ बेयाव फोरोंगोन जेखौ लिरहोगोन बेखौ नोंसोरो न'आवबो लिरहैफिननांगोन न'आवबो फरायहैफिननांगोन मिथिबाय बे नङादि बेयावल' फरायबाय जोब्बाय होननानै दा सान ओमफ्राय माखौबा बुजिया मोनाबा आंनाव सोंफिननो हागोन दे नङाबाथाय न'आव आब' दं आदा दङब्ला बिसिनावबो सोंना लानो हागोन मिथिबाय ना औ मेडाम आंथ' ना आदानाव सोङो जोंना आं रोङाबाथाय आदानाव सोङो आङो भेरि गुड बेफोरबायदिनो जानांगौ रोङिखौ सोंनानैसो लानांगौ बिनिफ्राय हायिखौबो मोजाङै नाजाबाय थाफिननांगौ अब्लासो हागोन आरोथ' हायेन नोंना आखरा मोजां